हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय एबा साख्रिनि मोनसे रादाब लानानै फैदों जोङो नायलांदो साख्रिनि रादाबा माबायदि फैजों साख्रिनि रादाबखौ नायनि बे साख्रिनि रादाबा CISF नि मोनसे साब इन्सपेक्टर एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर आरो कनस्टेबलनि हेड कनस्टेबलनिफ्राय फैदों जोङो बयबो मिथिगौ बेखौ CISF निफ्राय गोबाङानो खालामबाय आरो गोबाङानो खालामाखै आं बै जायनाखि फंबाय बिनानावमोनहा दासिमबो एप्लाइ खालामाखै बे साख्रिखौ एबा CISF नि जानाखि नैबे एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर आरो हेड कनस्टेबल बेखौ जाय बिथांमोनहा दासिमबो जाय फंबाय बिनानावमोनहा दासिमबो एप्लाइ खालामाखै बे फंबाय बिनानावमोनखौ एप्लाइ खालामनो थाखाय आङो खावलायबाय बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा दासिमबो मिथियाखैब्ला आङो एसे फोरमायनानै होनि बे साख्रिनि क्वालिफिकेशना मा बेफोरखौ जोङो माब्लासिम एप्लाइ खालामनो होननो हायो होननानै बुङोब्ला नैबाव रोखा लिरनाय दंखायो नै एप्लाइ साबमिशन डेटआ जाखादों जोंना 26 सेप्टेम्बरनिफ्रायनो जादों ओमफ्राय बियो सोलिगोन 25 अक्ट'बरसिम बियो सोलिबाय थागोन 25 अक्ट'बरसिम स' फंबाय बिनानावमोनहा दाबो एप्लाइ खालामनो हायो एबा दानो एप्लाइ खालामदो गोबाङानो एप्लाइ खालामबाय आरो गोबाङानो एप्लाइ खालामाखै बेनिखायनो जायनाखि फंबाय बिनानावमोनहा ग्रेजुवेट जाबाय एबा हायार सेकेन्डारि जाबाय बिथांमोनहा थाबैनो एप्लाइ खालामदो ओरैनो जोंनि फिजिकेल स्टेन्डार्डखौ बुङोब्लाथ' जोङो फिजिकेल स्टेन्डार्ड जायफोरा फौजियाव एबा डिफेन्सआव साख्रि लाग्राखा बिथांमोना हयथ' गासिबो मिथिजोबखागौ बेसेबां हाइट नांगौ बेसेबां वेट नांगौ बेसेबां जोंनो बडि फिगारफ्रा जोंना बेसेबां जानांगोन बेसेबां खारनांगोन बारनांगोन बेखौ जों बयबो जायफोरनाखि डिफेन्सआव सोमोन्दो दं बा डिफेन्सखौ गोसो दङ एबा फौजि आसाम पुलिस बा जिखुनु डिफेन्सनि साख्रि पारामिलिटारिफोरखौ आर्मिफोरखौ खारखांबाय बिथांमोना हयथ'बा मिथिजोबखायो एबा जायफ्रा गोसो दङ बिथांमोनहा बे फिजिकेल स्टेन्डार्डनि सोमोन्दै गासिबो मिथिजोबखायो गतिके आं बेयाव बेफोरखौ सावरायनो थाङाखै आं खालि नैबेयाव क्वालिफिकेशना मा आरो माब्रै एप्लाइ खालामनांगौ बेखौल' आङो नोंथांमोननो फोरमायनो सानदों बियो जाहैबाय CISF नि सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्सनि बियो गोजौआवनो रोखा लिरनाय दंखायो डाइरेक्टर जेनेरेल सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्स एबा CISF नि जोबोद मोजां साख्रि CISF आ थ' बिदिब्ला जोङो नायलांनि मा क्वालिफिकेशन नांगौ जों गाहायाव थांनि बियो सिगाङावनो बुंखादों आं मोननै दङ बेयाव एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर आरो गुबुन मोनसेया हेड कनस्टेबलनि बेबायदि बेयाव फैदों पेमेन्टफोरखौ जोङो नायनांगौ गैया आजिखालि साख्रिनि बेथनाथ' गिलु फालु बुरजा जाखायो नैबेयाव रोखा लिरनाय दंखायो नै एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टरनि थाखाय मा होनदों पेमेन्ट 5 लेभेल मोनगोन बेनि उनाव माबाया मा होनो स्केला जोंना 29,200 92,300 सिम जागोन प्लास माखासे एलाउन्स थाबावगोन नैबाव प्लास माखासे इउजुवेल एलाउन्स एडमिसिबल बायदिसिना एलाउन्सफोर थाबावगोन आरोखि ओमफ्राय हेड कनस्टेबलनि थाखाय पे लेभेल 4 जागोन बेनि उनाव स्केला 25,500 निफ्राय 81,100 प्लास इउजुवेल एलाउन्स माबा एलाउन्सफोर थाबावगोन क्रेडिटफोर थाबावगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोंना नेसनेलिटिया सिटिजेन कैंडिडेट मास्ट बी सिटिजेन अफ इन्डिया जोङो इन्डियानि सिटिजेन जाथारनांगोन बेनि उनाव पस्टफोरखौ जों नायनो हायो पस्ट डिटेल्सखौ जों नायनो हायो नैबेयाव रोखा लिरनाय दंखायो पस्ट डिटेल्सआ स' जोङो पस्ट डिटेलनि सायाव एसे नोजोर होनि नैबेयाव एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर स्टेन'ग्राफारनि बेयाव मा बेसेबां दङ जोङो गुदु गुदा बारा नायनांगौ गैया आनरिजार्भखौ जों नायगोन बेनि उनाव जोङो ST खौ नायगोन जोंहा ST नालाय ST खौसो जों नायगोन गुबुनखौ जों नायनो थाङा आनरिजार्भआवबो जों ST मानसिफ्रा साख्रि मोननो हायो बेनि उनाव मेलफोरनि थाखाय मा होनदों आनरिजार्भआव 40 दङ आरो मा ST आव 7था पस्ट दङ गासै मेलनि थाखाय 94था पस्ट दङ टटेल बेनि उनाव डाइरेक्ट फिमेलनि बाथ्रा बुङोब्ला जोङो आनरिजार्भआव 6 ओमफ्राय बेनि उनाव ST हिसाबै बेयाव गैथ'वा वुमेनफोरनि थाखाय टटेला जाहैबाय 10 बेनि उनाव
नैबे डिपार्टमेन्टेल माखासे डिपार्टमेन्टआव साख्रि मावनानै थाखानाय माबा माबि बेफोरखौ जों नायनांगौ गैया। बेनि उनाव जोङो हेड कनस्टेबलखौ जों नायनि हेड कनस्टेबला एसे बारा डाइरेक्ट मेलाव गासै आनरिजार्भआव दङ 132 आं दहायनो बुंखादों। जों बर'फ्राबो एबा ST AC OBC जिखुनु मानसिफ्रानो केटेगरिनि मानसिफ्रानो आनरिजार्भआव बयबो मोननो हानायनि चान्स थायो। गतिके जों बेखौबो नायनो हायो। ओमफ्राय ST हिसाबै जोंहा हेड कनस्टेबलाव 23 पस्ट दङ, जोबोद मोजां पस्ट। आरो टटेल गासै दङ होननानै बुङोब्ला 319 एबा 319 बेबायदि पस्ट दङ। फिमेलफोरनि थाखाय माबो दं आनरिजार्भआव 17टा आरो ST हिसाबै मोननै पस्ट दं, टटेल 36टा पस्ट दङ। स' जोबोद मोजां पस्ट। गतिके जाय बिथांमोनहा फंबाय बिनानावमोनहा दासिमबो एप्लाइ खालामाखै, नोंथांमोनहा थाबैनो एप्लाइ खालामदो, मानोना 25 अक्ट'बरसिमल' बियो सोलिबाय थागोन। बेनि अनगायै जों मा नायनो हाबावो बेयाव एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ जों नायनो हायो, एसे नोजोर होनो हायो। एलिजिबिलिटि क्राइटेरियानि बाथ्रा बुङोब्लाथ' बेयाव मा लिरनाय दं, फर एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर एन्ड हेड कनस्टेबल मिनिस्ट्रियेल, बे मोननैनि थाखाय एखे हयथ' जोंनो क्वालिफिकेसननि गोनांथि दं। एजुकेसनेल क्वालिफिकेसन होननानै बुङोब्ला मा होनदों, द कैंडिडेट must have intermediate or senior secondary school certificate, that means क्लास 12 पास जानाय जानांगोन। जिखुनु जाया रिकगनाइज बर्ड एबा इउनिभार्सिटिनिफ्राय जिखुनु जाया क्लास 12 पास जानाय जानांगोन। अब्लानो जोङो नैबे एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर आरो हेड कनस्टेबलखौ जोङो एप्लाइ खालामनो हानाय जागोन। जों मिथिबाय अब्ला क्वालिफिकेसना बेनो, जोंनो क्लास 12 पास जानाय जानांगोन। बियो साइन्स जानो हागौ, कमार्स जानो हागौ, आर्ट्स जानो हागौ, जिखुनु जाया जोङो क्लास 12 पास जानाय जाबानो जाबाय। बेनि उनाव जोङो एज लिमिटखौ नायनो हायो। एज लिमिटआ बिटुइन 18 to 25 इयार्स, माने 18निफ्राय 25 बोसोर बैसोसिमल' जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नाथायबा गभर्नमेन्ट रुल बायदियै जोंहा एज रिलेक्सेसन थाखायो हिसाबै जोङो ST मानसिखौ बुंनो थाङोब्ला AC ST फोरनि थाखाय माखासे रिलेक्सेसन दं। बेयाव गभर्नमेन्टनिखौथ' जों मिथिखायो, जिखुनु जाया गभर्नमेन्टनि साख्रि बा गभर्नमेन्टनि सिट्सफोराव जोङो बेबायदि 5 इयार्स आपार एज लिमिटखौ जों मोनखायो, 5 इयार्स रिलेक्सेसनखौ जों मोनखायो। अब्ला जों ST हिसाबै नैबे 25आव 5 प्लास खालामदेरोबा जोङो गासै 30, जोंनि बर' एबा ST मानसिफोरा AC मानसिफोरा जोङो 30 बोसोर बैसोसिमहालागै जोङो एप्लाइ खालामनो हानाय जोंहा रिलेक्सेसन मोनगोन। जों मिथिबाय। अब्ला जों गाहायाव थांबावनि मा दङ नायबावनि। जोङो बारा गुदु गुदा नायनाङा, जोङो फिजिकेल स्टेन्डार्डफोरखौ जों बयबो मिथिजोबखायो, दहायनो होनबाय थाखानाय जाखाबाय। जोङो फिजिकेल स्टेन्डार्डखौ जों नायनांगौ होननानै सानाखै, नैबेयाव होनाय दंखायो। नै फिजिकेल स्टेन्डार्डफोरा मा नांगौ, अब्लाबो नायनो हायो जोङो। फिजिकेल स्टेन्डार्डफोरा हाइटनि बाथ्रा बुङोब्ला नैबेयाव होखानाय दं, नै 165 सेन्टिमिटार जानांगोन, फिमेलफोरनि थाखाय 155 सेन्टिमिटार जानांगोन। आरो रिलेक्सेसन होनाय दङ, अबयसे जोङो ST फोरनि थाखाय हयथ'बा माखासे स्टेन्डार्ड थाबावो। नैबे जाहैबाय ST फोरनि एबा केटेगरि वाइज स्टेन्डार्ड माबाफोरनि थाखाय माखासे रिलेक्सेसन थाबावो। बे जाहैबाय जों नायनो हायो। नैबेयाव रिलेक्सेसना सोरनि थाखाय होनदों, रिलेक्सेसन फर कैंडिडेट फलिंग इन द कैटेगरिज अफ नैबे गारवेस, कम्युनिस्ट, गोरखास, डोगरास, माराठास एंड कैंडिडेट्स बिलोंगिंग टू द स्टेट ऑफ सिक्किम, नागालैंड, अरुणाचल प्रदेश, मणिपुर, त्रिपुरा, मिजोराम, मेघालय, आसाम, हिमाचल प्रदेश एंड जम्मू एंड काश्मीर सब्जेक्ट टू प्रिडेसिटरी। जों बेखौ नायनो हायो, माने आसामबो दङ बेयाव, जों रोखा रोखायै नुनो हादों। आसामनि जायफोरा आसामनिफ्राय एप्लाइ खालामदों बिथांमोनहा फिमेलफोरा नैबे 162.5 सेन्टिमिटार जाबानो जागोन हाइटआ, ओमफ्राय हिन्जावफोरनि थाखाय 150 सेन्टिमिटार जाबानो जागोन। जों अब्ला बिराद रिलेक्सेसन मोनबावबाय जों स्टेट हिसाबै, बेखौ नायनो हायो। बिनि गाहायाव मा थांनो हायो, CSखौ जों नायनो हायो। CSखौ जों नायनो हायो, वेटफोरखौथ' जों नायनांगौ गैया। CSआ नैबेबायदि, एबा जोंना बिखाया बडिया माबायदि जानांगोन, नैबेयाव होखानाय दं 77निफ्राय 82 सेन्टिमिटारसिम जानांगोन। एक्सपेनसन माने फेदेरनानै जोङो 5 सेन्टिमिटार बारायनाय जानांगोन। ओमफ्राय फिमेलफोरनि थाखायथ' जेबो बेबायदि CSखौ सुनाय जाखाया, जों बयबो मिथिखायो। सिडिउल ट्राइब्स माने ST फोरनि थाखाय मा दङ, 76निफ्राय 81 सेन्टिमिटार जानांगोन, नै फेदेरनानै 5 सेन्टिमिटार बारायनाय जानांगोन। जों बयबो मिथिखायो फौजि खारग्राफोरा।
हिन्जावफोरनि थाखाय बेबायदि CISखौ जेबो सुनाय जाया। स्किल टेस्ट दङ जोंहा। स्किल टेस्ट होनांगोन जोङो फर एसेन्शियेल क्वालिफिकेसन जोङो एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टरफोरनि थाखाय डिउरेसन 10 मिनिट्स 80 वर्ड्स पर मिनिट माने 10 मिनिट्सआव 10 मिनिट्स होनाय जागोन जोंनो मा होनो 80 वर्ड्स पर मिनिटआव जोङो 80 वर्ड बुंनो हानाय जागोन एबा 1 मिनिटआव जोङो 80था सोदोब बुंनो हानाय जानांगोन कम्पिउटाराव। ट्रेन्सिशन टाइम 50 मिनिट्स होगोन बेयाव 50 मिनिट्स होनाय जागोन। इंलिशफोरनि थाखाय जायफ्रा इंलिशजों टाइप खालामगोन बिथांमोननि थाखाय 50 मिनिट्स होनाय जागोन। और 65 मिनिट्स इन हिन्दीयाव 65 मिनिट्स होनाय जागोन। जों बेफोरखौ नायनो गोनां गैया, बेफोरो जोंनि एग्जाम क्वालिफाइ खालामखांनायनि उनावसो जाजोबगोन। बेफोरखौ जोङो एसेबां नायबाय थानांगौ होननानै आं सानाखै। स' जाय फंबाय बिनानावमोनहा दासिमबो एप्लाइ खालामाखै एप्लाइ खालामदो। 25 अक्ट'बरसिम सोलिगोन होननानै दहायनिफ्रायनो बुंबाय थागासिनो दंखायो। गतिके जोङो बेफोरखौ साननांगौ बारा गैया, जोङो एप्लाइ खालामनांगौ, परिखा होनांगौ, बास बेल'। बारा सानबाय थानांगौ गैया। एप्लाइ खालामनो थाखाय जोंहा वेबसाइट होनानै दंखायो नैबे वेबसाइटआव थांबानो निसय जोङो मोनगोन। नैबे वेबसाइटआव थांबानो जोङो थांनानै फार्स्टआव जोङो रेजिस्ट्रेसन खालामनांगौ। बेनि उनाव जों गुगोल ओमफ्राय मबाइल नाम्बारखौ जों रेजिस्टार खालामनांगौ। रेजिस्टार खालामखांनायनि उनाव जोङो एप्लाइ खालामनो हागोन। फर्म फिलआप खालामनानै जोङो एप्लाइ खालामबानो जाबाय। वेबसाइट दंखायो, वेबसाइट गैयाबाबो जोङो मोनसे CISF होननानै बुबानो निसय जोङो जेबो बुनांगौ गैया। CISF होननानै बुबानो गुगोल जों क्रमआव थाङोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजार लानानै जोङो CISF रिक्रुटमेन्ट 2022 होननानै बुबानो निसय नैबे फैखागोन। गतिके नोंथांमोनहा जेबो गोनो गोथो साननांगौ गैया। क्रम ब्राउजार थांनानै CISF रिक्रुटमेन्ट 2022 बुबानो जोंनि लिंकआ ओंखारबोखागोन। बेबायदिनो जोङो एप्लाइ खालामनो हागोन। फिसनि बाथ्रा बुंनो हायो। फिसनि बाथ्रा बुङोब्ला जोङो जोंनाखि एप्लाइ खालामनायाव जोङो फिसनि बाथ्रा बुङोब्ला फिसआ जोंहा SC ST फोरनि थाखाय मोनसेबो जोंनो फैसा नाङा, पेमेन्ट फ्रि होननानै बुंदों नैबाव नै। Candidate belonging to scheduled caste, scheduled tribe and female ex-servicemen are exempted from payment of fees निफ्राय जोङो exempt जागोन, माने exempted जागोन जों। थारमाने जोङो जेबो फिस होनांगौ गैया। जायफोरा जेनेरेल केन्डिडेट, जायफोरा OBC बेफोरनि थाखायसो नैबे 100 थाखा होनाय जागोन, बा जोंनि थाखाय ST SC बेफोरनि थाखाय जोङो फैसा होनांगौ गैया एबा एप्लाइ खालामनायाव जों जेबो फिस होनाङा एबा मासुल होनाङा। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। बेबायदिनो जुदि नोंथाङा गोदान आपडेट मोनबाय थानो लुबैदोंब्ला आंनि भिडिअखौ आंनि इउटुब चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटिखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन आरो बेल आइकनखौबो थुनानै लागोन। आरो बेल आइकनखौ थुनाय लोगो लोगो आं जेब्लानो गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो नोंथांनि खाथियाव नुजाहैगोन। स' आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।